ITF ayok lokton Bubagra long live Bubagra ke Bubagra ke Bubagra ke Bubagra long live Bubagra long live TIPRA motha long live TWF long live YTF long live Bubagra Pret betrap hajingkai जों दिनै डिस्ट्रिक्ट बाय कबकजाक TIPRA मथा YTF TWF salsani दिनै सेमिनार अमनति जों दिनैरो दिनै TIPRA मथानि बाना जों दिसालायनाय दिनै TIPRA मथानि प्रेसिडेन्ट दिनै बरमगना बिके रांखल एरपरे दिनै बोरि बदल नि दिनै बाना दिसानाय दिनै सदर वेस्ट डिस्ट्रिक्टनि सभानेत्री दिनै बरमगना बाना दिसानाय दिनै वेस्ट डिस्ट्रिक्टनि दिनै बरमगना सिलमा ब्लक कमिटिनि प्रेसिडेन्ट सलमान देव ब्रह्मा दिनै बाना दिसानाय दं बेवनो साहाय्य खायनो बागै दिनै ग्रुप वाइज के मा पास आरसनाय तो सिलाय नांगौबा दालबगै 2022 Hezamara chini community hall chini TIPRA motha broi motha sikla motha ni salsa seminar chung tini beskamo je high court by pass khaijak village council election tei tai chini organization ni tei oro chung korok masalai nai tai chung jotono ma koyoro जे जों दिनै जतनो रेसपन्सिबिलिटी जों गाहाम खालाम मा पाइलायनाय अब विलेज कमिटी इलेक्शन अब जों 100% दिनै एटेम्प्ट दङ बो एटेम्प्ट जों फुलफिल खालामनायनि बागै आं जतनो करि फायनाय अकरा चाक्रा जों ताइ दिनै महाराष्ट्र बो 27 आव ताइ बिसोर जों डिस्ट्रिक्ट वाइज ताइ बिसोर जों कनफारेन्स नुंखा अब सिस्टेमेटिकली जों पायनो कयेक दिन बिसिङनो ताइ जतनो आं खालायो जे दिनै ब्रै रगं थुं दिनै सिख्लं थुं दिनै TIPRA मथानि अंथुं जों दिनै रिलेशनशिप दिनै कोअर्डिनेशन खूब काम खालामना चलिनानै एवं दिनै सेल्फलेसलि कुनो आनि स्वार्थ हायनै जों सिनिख्लाय जों आगक मायङो अब जों जरा आन्दोलन खायो दिनै बाखा तंथक जाग मायङ खालाय जों जतनि तै दिनै महाराष्ट्रनि जे थानसानि मेसेज जों त्रिपुराव जों ग्रेटर त्रिपुरालेण्ड खालायनानै अब जों सक्सेसफुल खालामनानै बागै जों दिनै ताइ बिसोर दिनै बानारावनि तलाव जतनो जों समाय थाङै अरनो आं हामबायरिखा प्रेस मिडिया रावनोबो दा जतनो खालामदेवै अरनो पाइखा थैंक यू सर दिनै जे सेमिनार मो बो एरिया ति ताबो खलायजोंनो नायथों दिनै वेस्ट डिस्ट्रिक्ट वेस्ट पलिटिकल डिस्ट्रिक्ट नि जे दंमोने अरन दिनो जों ओके हामबायसै सेमिनारो तामो कक सालाय मुं सालाय जागा ini salsani seminaro mongka ultimately asolo sodor political west district ni chini salsani oro kokchab pandang lakya oro tinta wings TIPRA YTF TWF chini tinin oro kokchab lemani main kongkha je buskangni village committee election chongmaribo जों प्रत्येकटी विलेज कमिटी ताम खालामनो नांगौ बाहायके वार्ड कमिटी खानानै बाहायके कैंडिडेट चंनानै बाहायके पुलिंग बुथ चंनानै आवरनो तुइनो मेनलि चिबिसे आलोचना अर्थात अर्गानाइजेशन नो चिनि तिनि मेन आबुनि लगे लगे जों चिनि अर जे पांचटा ब्लक दंमोन सिमना मोहनपुर भामुटिया मानदाय मजलिसपुर अमंका पलिटिकल ब्लक चिनी विधानसभा केंद्र एक ब्लक
अ 5टा ब्लक न जों बाहायखाय गाहामखायै 2023 नि जे चंमारियाव इलेक्शनाव जों जेबाबै हक अ आमदार चिनि जे सीट दंमोन एसेम्बली सीट दंमोन दिनै मान्दाय तामनाय हेजामारा सिमना मोहनपुर एरपरे भामुटिया एससी आबोनि परे चिनि मान्दाय एसटी आबोनि परे चिनि जेनारेल जे मजलिसपुर म 5टा विधानसभा जों केन्डिडेट दोननाय एवं जेबाबै हक अ 5टा सीट न जों बाहायखाय चिनि कब्जा तुमनानै आबनो तुई एकदम पुंखानो पुंखा एकदम खाबाय खुबाय जों एवं फ्री डिसकाशन बिसिंथिबो कक सालायजाखा